खोथा होनानै खोथा लाखियाखै। दा बेखौथ' जोङो गोसोआव दुखु मोननानै थाबाय दिनैनि दिनावनो। बेबायदि जायोब्ला हयथ' रायजो राजानि जोंनि खौसेथिया बायलांगोन। दिनै उदालगुरि जिल्ला सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय बनगुरुम अरगें गेलेग्रा फोथाराव खमैबो 500सो ओनसोलनि रायजो राजाफोरा बर' थुनलाइ आफादनि हाबाफारियाव बाहागो लानो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा खावलायनाय बायदियै फुंनि समावनो ओंखारबोदोंमोन, नाथाय बिथां चेयारमेन आरो मेम्बारमोना गंसेबो गारि ओनसोलाव खोथा होना लाबोनो हायैनि जाहोनाव गोबां रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना बुंबावदों दि उन समफोरावबो जाहाथे बिब्दि दाजाबावथों होनना। दानिया फै बिथांमोना मा बुंबावदों खोनासंनि। दाथ' जोंखौ भिसिडिसिनि चेयारमेनानो मोनसे बिदिनो गामि लेभेलाव मिथिहोबाय, माने मोनसे भिसिडिसियाव गारि बास गंबा होगोन होननानै। दिनै जोङो रायजो राजाखौ बुथुमबाय, रायजो राजाया गासिबो दोलो दोलो ज' ओंखारबाय। दिनै जोङो मोनसे सकआव गासिबो खमावनो 1000-1200 बेबायदि जों जमा जानानै जोङो दंबाय थायो दाबो। दा बेखौ बिथांमोनहा गारि हरनो हाला होननानै दा फोरमायनायखाय रायजोफ्रा गासिबो दुखु मोनजोबनानै दा न'आव गावबागाव थांफिनजोब्बाय। दा बेखौथ' जोङो गोसोआव दुखु मोननानै थाबाय दिनैनि दिनावनो। दा रायजो राजाफ्रा बहुद रागा जोंदों आरो माबा मोनसे उनाव प्रग्राम जाबावबा जों ओंखारनाय नंला होनदों डाइरेक्टनो। दिनैनि बेलायाव जाबायदि जोंखौ आसा फारिनानै जाबायदि जोंखौ बुंदोंमोन नोंसोरो जे जोंनि बर' थुनलाइ आफादाव ओरैबायदि गेदारिं हिसाबै मानसि बिदि ओंखारनांगौ, बर' जाथिया जोंनि खौसेथि दं गैया बेखौ दिनै देखायनो थाखाय जोंनि रायजो राजाखौ खावलायदोंमोन। बे खावलायनायनि बेलायाव जों गासै रायजो राजाफोरखौ लानानै जों दिनैनि बे सानाव लैहोर ओंखारदोंमोन। नाथाय दुखुनांथावा बेनो जाहैबाय जायनि बेलायाव जोङो थांनो मोनासै आरो बेयाव रायजो राजा गासै गामिनि बोराइ बेन्थ' गथ' गथायखौ लानानै जों ओंखारनायाव थांनो मोनैयाव बहुत गामिनि मानसिफोरा दुखु फोरमायदों। आरो बेबायदि इयुनाव दाजाथों। बेबायदि जायोब्ला हयथ' रायजो राजानि जोंनि खौसेथिया बायलांगोन आरो बेबायदि जों जिउआव हयथ' गोरोन्थिखौ आरो मोननाय नङा। आरो बेबायदि खालामबाय थायोब्ला उननि हाबाफारियाव गासिबो रायजो राजा बाहागो लाया होननानै दुखु फोरमायदों। बेनि थाखाय आंबो गोसोआव दुखु दङ। मानो होनोब्ला गामिनि दैदेनगिरियासो गामिखौ सामलायनो गोनां जायो। बे दैदेनगिरि हिसाबै जोंहा जेबो मान सन्मानखौ लाखियासै जोंनि हाइ लेभेलनि मानसिफोरा। दा बेनिखायनो आं बहुद दुखु मोननाय दङ आरो इयुनाव जाहाथे बिदि दा खालामथों। आंनि बुंनाया एसेनोसै।